buday musa hum najlaydi va qarmaydi ayo mai kita mata sulai le Good morning लोगोफोर दिनैनि दिनानो बिराद खुसिनि दिन मानो होनोबाथाय जोंहा बिखुमजोआ लायनो जुमाय सखाय गोदै संना दोनदो लायनो माइब्रानि इनिफ्राय दा इयावनो थांनो कारने दा थरायनाया माल बुस्थु बुथुमगासिनो इनिफ्राय इफोरबायदि माल बुस्थु बुथुमबाथ' मिथिगा थाइसेबो दोनखानाय नङा होननानै जि दं बुथुमजोबनानै लाना थाङो इनिफ्राय फाथैखौबो बोजा मा खायदो बोजा मा खायाखै लांना बा लांना होननानै बिदि होनलाय नंला इदि हेबनो हामा मिथिबाय इदि हेबनायावनोथ' इफोरबायदि जायो घटनाया मिथिबाय न' जानोबो दोना आरोलै एसे लांजोबलायनांगोन होनबा एसे लांजोबलायनाङा ना जायो नामा नों एवना होबा जायानो दस' घटनाया इदिस' मानो होनबाथाय थांनो गोनांबाथाय फाथै लांगोन ओमफ्राय मैगं बारियाव मायबा मोनसे मैगं थाबाथाय मैगं लांगोन फाथैयाथ' लोगोफोर कम्पालसरिखा नै प्लास्टिकसो खानै फाथैया बा आं मुथासेल' खाना दोनबाय बबेनि मा खानानै प्लास्टिकसो बानायखो नायदो होमबा मानो होनबाथाय जा बियावसोआ इमान गय जायो बा नांबायानो थागोन मिनिटाव मिनिट खाथ्रासो होस्ला हो सोरना नै नुवाखै इखौबो थाइसेबो दोनला नै बासि ख्ल'जोबनानै खाख्ल'जोबनानै लाना थांनो मोनबासो आरो लोगोफोर खांख्लरनि दिन बायदि खांख्लराबो आं दाखालि दिरुं होनानै सांहोबाय इखौबो माबायदि मा खालामगोन एख' मिथिला आरो 2000 years later लोगोफोर जोङोथ' माने गांगाथफाजों आंजों फैनानै जोंहा न'आव जाबाय लोंबाय ओमफ्राय ना माने बैसागुनि एडभान्स लोगोफोर माने जोङो एसे रंजानो नागिरदों आरो नोंथांमोनाबो एसे इन्जय खालामफाबानो जाबाय जोंहा बाजैबो दं इथिंजाय बाजैयाबो देलायखाबाय आरो नै नों मानो देलायाखै ओमफ्राय देलायदो गामसा गानहैदो बर'नि गामसाखौ गानहैदो नोंबो बगा ब्लग जोंहा बैनायाबो दंफैयो नै जोंहा बाजै उन्दैनि फंबाया जल्दि देलायहै ओमफ्राय माने जोङो बिराद एक्साइटेड आरो मोसानो थाखाय एसे माइब्रानि जुमायबो लोंदोंमोन आरो गाज्रि मोननाङा बैसागोआवथ' जाखायो नालाय बायदि फैयाखै आरो जोङो ओमफ्राय एसे रंजानो नागिरदों ओमफ्राय गांगाथफायाथ' खारलांबाय मालाय लाजियोनो मालाय मोसानो बिब'मोनजो ओंखायनो खारलांबायो दा जों एसे रंजानो नागिरदों आरो न' खाथिनि बाजैखौबो लेंहरदो र' जों बिराद इन्टारेस्टखा बाजैया दा नायलांबाय थादो नानि नों लिस्टि बोन्द' आंबो फोननि फोनदां लिस्टि बोन्नो फोनफेरा नालाय बेसरा माने इनाव लिस्टिप गैया आरो फोनखाया इयो बिजावजालि उन्दैनाव लिस्टिप बिदैनो आंनाव गैया नालाय से इयानखो फोनथारनांगोन आं फोननोबोसो रोंबावा फोनना हो होनबा बोरैबासो फोनफेराहाय लिस्टिप गुस्थियानो माबा गोबाबा बोरैबा नुना हाखायो लिस्टिप दे गुस्थियानो गैथ्रा गुस्थिखौ इखो माबा खालामनानै नांनाय मा होनो चार्जारिं बिजि सुनानै थरलायलाय सिं पान्जिनि रखम जाबासो गैला नागिरनानै मोनाय गुस्थिखौनो इसे जियाव थिना हासिं फोननाय देनो उस्लिम अरे जाबाय दे जाबाय नुवाखै जाबाय दे जाबाय जाबायलै जाबाय थिउदो जोंखौ देलायखाबाय थायो नालाय एख' नङा ओमफ्राय देलायै मानसिफोरखौ देलायबा बिराद नायनो लुगैयो इनि मोजां नुलायदो देलायनांगौरा एसे बिराद सिम्पोलथार गोदोनि थारिया ओमफ्राय बाजै सासेयालाय बाजैया बिजावजालि गेदेरा बिजावजालि गेदेरथारा गाखोर'नै आब'
लोगोफोर दायो माने एसे रंजागासिनो आरो दायो जोङो एसे गोदोनि मेथाइ एसे कालेक्सन खालामनानै मोननाय दङ आरो इखौनो जों एसे इन्टारेस्ट खालामनानै खननानै रंजानो नागिरदो नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि इन्टारेस्ट खालामो जाबाबो जायाबाबो बैसागुनि नामाव मा होनबावगोन दा एसे इन्टारेस्ट जादों आरो खनलांनोसै दा Nafama Judw Burwi Toflaya Badw Nafama Judw Burwi Toflaya Badw Lokin Toflaya दोखो मोसाबाय नामा दिनै मालाय आर'ज खननो जदोंमोन आनैमोना इयावनो खनफानो होननानै मोसागारबायनो जोङो आगैदो आंदो मोसाबाय थिगसे जायाबाबो हावायावनो मोसाबादो नामा बैसागुनि थिगसे रंजाबाय बिजावजालि मेगन सादो बिबनोंदो मोसानायखौ हा बिजावजालिया मोसानो लुगैदोंमोन नामा इहो मालाय सिंगार गोदोनि लोगोफोर माने जों गामियाव आर'ज पार्टि दं आरो बियो खनगासिनो जोंनि जोनोमगिरि गामियाव ओमफ्राय माने जों ओरैनो मोसागासिनो आरो हावायावनो जों आनैमोना सोरनोबाफोर आर'ज पार्टि नांगौबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आंनियाव माबायाव फेसबुकाव कमेन्ट हरबानो जाबाय माने ओरैबादि मोजां आरोना बेलेगफोरनिफ्राय आलदासिन डेन्जार डेन्जार माने गोदान गोदान इसोरो माबाबाय थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव फैलैया गै थांनोबोला फैलैया गै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव ओरैनो